मालाय बायबायान सुनु हेल' लोगोफोर आंनि गुबुन मोनसे गोदान भिडिअ बयखौबो आंनि गोसो गोरबोजों बरायग्रोनाय थालायबाय नै दायो आङो रुटि एवगासिनो आरोना मोनायाव रुटि जानो होननायखाय सासे ओमफ्राय आलु फ्राय एवदों आरोना ओमफ्राय नै बिथिं रुटिखौबो सावगासिनो आरोना लोगोफोर ओमफ्राय नै बेयाव अखानायैनि भिडिअ जालायबाय लोगोफोर ओमफ्राय भिडिअखौथ' आं दाख्लैनिफ्रायनो होनो मोनखायाखै टाइमानो मिलायाखै ओमफ्राय आं भिडिअ लादोंबाबो इडिट खालामनो टाइम गैया आरोना इडिट खालामनोबो टाइम नांगौ नालाय ओमफ्राय इडिट खालामनो टाइमानो मिलायाखै आरोना ओमफ्राय नै दायो आङो न'आव एसे लाइ दंमोन आरोना बेखौ ओमफ्राय बोरानि एवनानै होनो नागिरदों आरोना दायो बेखौ एवबाय ओमफ्राय आइया आलु बाथोन रुदों आरोना फुङाव जानो ओमफ्राय बे भिडिअआ अखानायैनि जालायबाय आरोना जोंहा हजों चिरांनि आंनि आइनि बिदानि बिहामजो फिसौजो ओमफ्राय फिसाजोफोर आरोना बिसोरो ओमफ्राय बेरायनो फैदोंमोन दस्रायाव ओमफ्राय जोंथिंजाय बाक्सायाव फैदोंमोन नालाय ओमफ्राय हाबलांबाय आरोना नै फुङावनो 7था ना 7:30 ना 8थायावनो मोनफैदों आरोना जोंनाव बिसोरो बेरायनो फैदोंमोन नामानो जोंहानि बाजैमोन आब'मोन नानिमोन आरो बिसोरो लोगोफोर आइनि न'खरनि आरोना हजों जोंनि आइनि फन हर बाय बाय नाहरबालाय फुंजानि ओमफ्राय दायो नै सानजौबायबो टाइमा दायो फिसाजोखौ थुखैनानै लाग्रोनोसै आरोना ओमफ्राय दा बोरायखौबो दिनै दुगैनो होगोन आङो हारसिंथ' दुगैनो हाया नालाय दुगैनो हायो होमबाबो दै आरि थिखोनायाव प्रब्लेम जायो नालाय ओमफ्राय आं दायो फिसाजोखौ थुखैग्रोनानै लाग्रोबाय आरोना ओमफ्राय फिसाजोखौ थुखैखांबा बोरायनोबो जगारखौ रेडि खालामनानै होनोसै आरोना लोगोफोरनि फिसाजोआ जि मोसाबाय ओमफ्राय बिथिं दुगैखांबाय दायो साफा जाबाय बोरो खिलेब थेबलायदों ना मा आयु आले थांनाय बाबायाबो सोंलाय दुगैसै बाबा होनलाय दै नांगौ नामा होन आं लांनो रोङा दै फुदुंखादों मा आङो नै दोआव बाबाखौ थुखैनोसैलाय एबाराव होबाय मोसानाया दाना आइस' नाब्लेब्लेनो थांथ' दा आबैजों खोमायानो बुंखाजोबो नालाय थानोनो हाया बाहेराथिं एं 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 सुनु नालाय मा अति मादि रागा जोंनाया बिदिसो नोंनि रागा जोंनाया सुनुनि रागाया बिदिसो आयौ गिलायलांबायहां हियां हियां होनलाय हामा बिदिनो खालामनो हामो नामा नंखायनो आइदि जानाया आवसो नांगो बाबाखौ नै आइदि जानायनि थाखाय बाबाखौ आव होनांगोन ना आइदि लुबैबाय दख' थाइखौ दायो न'मोन दायो सै होनबासो जागोन बेखौ नालेंखर जोनो थिनगासिनो फुजा होनायनिसो दायो फुजा नांगौ बेखौनो जानो बिबाय थादों न'मोन होनगोन ना दैनिखौ नायनादे दै मा जाना फैदों ए हामा होननांगोन ना लामा फोसाबदों नै लामा ओमफ्राय आइमोना डक्टरनाव थांनो नागिरदों ओइ बाबाया थांबाय स्कुलाव साइकेलजों आराम नायनाय नारलांगासिनोसो ओमफ्राय बाबाया ओमफ्राय आइमोना दाखोर साफा खालामनायखौ नायदों लामा सिबदों नै ओमफ्राय जोंहानाव ओंखाम दोनफैजोब्बाय नै ओंखाम थफ्ला मा ओंख्रि दंबा नै ओंखाम थफ्ला दोनफैजोबलायदो गारिखौथ' सालायनो हाखाया नालाय ओमफ्राय ड्राइभार लेंहरदों आरो बाबा थांगोन गामिनि बाबा गामिनि आइ ओमफ्राय जोंहानि आइ थांगोन आरो ड्राइभारा फैथ'वाखै ओमफ्राय खिर लाबोलायदो नै जोंहा नानिया खिर लाबोदो दे बाय बाय दादा फिखौ बुट लाबोदों खिर लाबोदों नै नानिया फुजानि मा जाखो ड्राइभारालाय ओमफ्राय दाबो फैया ओमफ्राय फिसाजोआ उन्दुबाय दहाय फुङावथ' 4:30 सिखारदों आरोना ओमफ्राय दा उन्दुलांबाय आरो ओमफ्राय दायो आं नाजों अल खारैजों संसै आरोना
नाया फ्रिजाव दोननायमोन ओमफ्राय दहायनो माबानानै दोन्दोंमोन आङो दाबो गोरायैनो दंदां गुरै जाबाय अल खारै संसै नाजों एवबाय नाखौ अलखौ बावनो लाबोबाय हानोसै ना एवहोलां हाहोलांनो खारै संगोन आरो ना अलजों खारैजों जाबाय नायाबो फिसाजोआ सिखारगोन ना मागोन नायखुमानोसै आरो ना सिखाराखै हारसिं खारैया गेब्लेबाथाय एसे थुग्लिनानै दै होनोसै आरो रुइबाथाय आङो बिदि अलखौ खारै जायो होननानै मिथियाखैमोन बोरायनावसो मिथिफैबाय आरो ना गोथाव जायो अलजों खारैजों ना जाबा जोंथिंजायनि चिरांनियाथ' जाफेरखायाखै जानो हागौ सोरबा माने जोंनि चिराङाव आङो मोनजाफेराखैमोन आरोना खिन्थु सोरबा खना बिदिनो मिथिनायफोरा जाहैनो हागौ ओमफ्राय जोंनिया न'आव जायामोन आरोना ओमफ्राय सोरबा जाफेराखैबा अलजों खारै नाजों खारै संनानै जानो हागोन आरो ना गोथाव जायो आरो ना लोगोफोर दायो लोगोखौ मोनमारबाय आंहा लोगोआ मोनमारबाय आरो ना उथिबाय लोगोआ आंहा दायो ओमफ्राय फिखुङावसो बाजाखाबाय डाइरेक्टनो लोगोआ नै लांदांबो मोनलायलाङो नालाय मावनोबो सुखुवा दांनोबो सुखुवानो ओमफ्राय उथिनानै बाखाबाय आङो रावबो गैया नालाय बोरैबा मोनबाय थादों लोगोफोर खारैजों नाजोंआ जबहोगासिनो आरामसे ओमफ्राय ओंखामबो जानखाबाय आरोना बिथिं ओमफ्राय दा मा लाबोयो फाजायावनो फैगौनो बिसोरबो डक्टरनाव थांग्राफोराबो मोनथारबाय दायो नै दुन्दिया होबाय आरोना खांसै आराम जाबाय जा गोथाव जाखाबाय आरोना गोदै दैसबनो रलै मामिर' जाबाय नै ओंखाम ओंख्रि मोनखांबा ओमफ्राय बिबैमोनखौ नेफैदों आरोना जोंहा बाहेरायाव दसेनो दाबो फैया आइमोना फैगौनो ओमफ्राय फैगौनायखाय लामायाव लेंबोथारबाय आरोना नायनो होननानै बिबैमोनखौ बेखौ जानाङा नेफैगासिनो लामायाव जाहा ओमफ्राय आंनि मोखांजों समानखा ओंख्रि नै जानोसै जोंहा दुन्दिया होनोसै आरामसे दुन्दिया होनोसै ओमफ्राय खांसै नै जा बेमारिया लेखा फरायदों नै बेमारिबाबो गवा नै बेमारिया खामानि मावगासिनो दल थादै ओंख्रिया मेजेरलाबायगोन फिसाजोआबो बाजादोंसो गेजेराव जा गोथाव ओंखाम जानो हायो जेबो बेदर सेदर नांलाया बेखौ मोनबाथाय आबौ गैया फै अजानाव फैदों जोंहा अजानाव ओमफ्राय बे न'आव रावबो थाला आरो ओइ लामा सेरावसो थाहैयो न'आव बिल्डिंआव ओमफ्राय बेयाव रावबो थाला आरोना ओमफ्राय बे न'खौ भारा होयोनो भाराबो गैथ'वा खोमाने साबि मारिजोबनाय ओमफ्राय जों दायो अजानाव फैदों आरो अजाया ओमफ्राय मुलि लायनो थांदों साफाथार न'फोरा नै बिबार बागान गोलैगोन नों थाङा सिंग्रा जानो नागिरदों जोंहा नै मसलफोर मोनफैबाय मसलफोर टाउनाव सिंग्रा जानोसै